दिनै 10 एप्रिल 2022 नरक जतन सिङाव थानाय बिसिनि दिनै सालानो 10 एप्रिल सिनि एडिसि इलेक्शननि गणनांगौ से दिनाव जों आं बिसास खालाय आंनि गारि तख्रबजांमोन नरक बसायमोन ना आबनि मुइतु खालाय नारकनानि बागैनो दिनै बिश्रामगंज हाय लेंलामा हाटिओ जों दिनै काउन्टिं खालामनायनि दिन तै जों कफ्लायमोननि सालनो मुइतु खालाय नारकनानि बागै दिनै कायसा लुकुथुम नारकावर कतरमा सिफाइजला डिस्ट्रिक्टनि ओ लुकुथुम फाइ मानजाक फायनाय बुबाग्रा मानजाक फायनाय चिनि त्रिपुरा मथानि प्रेसिडेन्ट फाइ मानजाक फायनाय तै चिनि हापांनि सीएम डेपुटी सीएम तै जत एमडीसी रक फाइ मानजाक फायनाय तै यां लोकेलनि जा चिनि लिडार्स दंनाय रक जतन मानजाकनाय একটা मेमोरियल ऐतिहासिक जों अरन सिमिक बोसकांनि 2023 नि सिमिक जों 10 तारिख दिनैनि सिम बिश्रामगंजनि स्कुल माठनि सिमिनो जों जेंगेरि सेनाय चिनि चबा चिनि गेरेटा त्रिपुरा लेन्डनि चबानो जों जेंगेरि फिसिनाय तेवैसा कटाल खालाय 2023 फायासाक चिनि थांजा तंनानि बागै जों दिनै अरन लुकुथुम कबक जाखा तैनो रक साइमानो जों हापांगो फाइमानो या गुलानो जों उइको मास्टार पारा समनियो कायसा चिनि स्टेचु तंमोनि आ स्टेचुआव जों दिनै कायसा खुम बागान खालायनाय ग्रिल लैनाय ताम होनायबो साजुगै खिबजाक जों आबनबो बिनाराव हलंथां काय कलांखा ताबुक दिनै आबनो जों कटालखौ ओपन खालाय रजांनाय पाब्लिकनि बागै सनामबाय सुगियाको खुमनो कायजाना बागै तंको आइपनो महाराष्ट्रनि याग्रमुन्याय जों दिनै आबनबो ओपन खालायना रगनाय 2023 इलेक्शन होले के हालक बाबु जा बातनि नाके चिनि बुबाग्रा बार साइ तंगो 2023 इलेक्शन चिनि दाबि जे मानिनाय जोंनो गेरेटा त्रिपुरा लेन्ड होनाय होननाय जे पार्टी सोंबाय जातीय पार्टी कक होनाय जों बरबाय एलायन्स खालायनाय हायाका हंके जों एलायन्स इंडिया जों साइचों वाथानाय जितेगा तो जितेगा हारेगा हारेगा पाफानो पाइथों पायाफान तंथों हायफानो जों सिंगालनो लड़ाई खालायनाय चिनि सक्ति फुनुखनाय केबो बाय जुटंनाय इंडिया जों चिनि लिखित सैजाक जों माने प्रतिश्रुति माय हंके कोनो पार्टी बाय जों जुटंया